Hello friends, Bodo channel of Constable. Dayan nangtamona nagasno Bodo job info YouTube channel da be समाव Constable level godan sakri bene जाबाय गोबांथार comments खालामदों फंबायमोना बेनो जाबाय TRM नि official data नांगौ आरो लोगोसे बैसोआथ' जेबो टेनसन गैया 18 years निफ्राय 42 years सिम नोंथांमोना Constable आव साख्रि मोननो हायो बेनो जाबाय 7 years initially नोंथांमोननि बे जाबाय TRM या आरो आसामावनो नोंथांमोना पोस्टिं जागोन बा नटिसआव पोस्टिं जागोन आरो दा BTC all districts नोंथांमोना रिलि होनो हागोन दा माब्ला जागोन जों बेखौ नायगोन आरो लोगोसे आसाम पुलिस जिनेखि कैंडिडेट्स नोंथांमोन थाखाय जोबोर मोजां चान्स बियो जिनेखि दाखिल थालांबाय बे मोनसे बेस्ट ऑप्शन बेनिफ्राय आसाम स्टेटना माब्ला जागोन बबेयाव जागोन लकेशना गासैबो डिटेल्सखौ नायगोन आरो मोजां बाथ्राबाव आसाम पुलिस कनस्टेबल 5000 नि खाथियाव नैबे नभेम्बर दानाव ओंखारबावसिगोन प्रेक्टिस खालामबाय था नैबावबो नोंथांमोना TRM आव ट्राइ खालामै अब्ला नोंथांमोननि प्रेक्टिसा थाबाय थागोन आरो नेक्स्ट लेभेलाव 2026 नि मार्चनि सिगां नोंथांमोननि पोस्टिं जागोन बेनो जाबाय कनस्टेबल लेभेलाव दा गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल वेबसाइटआव आरो जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो दा गोबाव खालामा जों थांनि वेबसाइटआव दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव आरो TRM आव गोबांथार मोजां पोस्टआबो ओंखारो जुदि नोंथाङा डिग्री पास बा अफिसार लेभेलाव पोस्टआ फैयो नोंथांमोना एग्जाम होनांगोन स्टेज 1 and 2 थायो बेयाव पास जाबाथाय डाइरेक्ट नोंथांमोना मोजां रेंकआव मोननो हायो आरो दानिया जों कनस्टेबलखौ नायगोन दा आसाम पुलिसखौ गोबां सोंनो हागौ आसाम पुलिसआव आरो एप्लाइआ हमना ला नभेम्बराव जानो हागौ आरो नाथाय फिक्सखा नभेम्बराव फैखागोन बेखौ CMआ बुंखाबाय जापानाव थांनोबा नोंथांमोना लेंगुवेज सोलोंग्रोनांगोन आरो 50,000 भेकेन्सिस दङ बेवहाय माने अनेकटा डिफरेन्स माने केटेगरिज दङ जेराव 16टा दङ थ' नोंथांमोननि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जायोबा नोंथांमोना लासै प्रसेसखौ खोन्थाबाय थागोन दासो गोदान नालाय एसे टाइम लागोन बे स्किमा जाबाय CM फ्लाइट स्किम थ' नोंथांमोना मिथिगौ दानिया जोङो TRM नि अफिशियेल डाटाखौ नायनोसै जोंनि BTCआ माब्लानिफ्राय जागायगोन दा बे जाबाय नटिफिकेशन 119 इनफेंट्री बेटेलियन आसामाव दा बे दङ 15 निफ्राय एक्चुअली 15 नभेम्बर आरो बेनिफ्राय लास्टआ जाबाय 1 डिसेम्बरसिम दङ दा बिनि गेजेराव GDआव नायोबा 93 पोस्ट दङ दा पोस्टआ कमन जायो मानोना गोबां कम्पिटिशन बियो जागोन एक्चुअली एन्ड हाउसकिपाराव दङ 01 टोटल 94 पोस्टआ दङ दा 15 नभेम्बराव नागालेण्ड आरो आन्डामान निकबारा जागोन डेट मिन्स नर्थ इस्टनि थाखाय भेकेन्सि फेल' जोबोर माने गोरा जागोन सेलेक्शन प्रसेसआ आरो 16 आव दा जों बेखौ नायला एक्चुअली जों डाइरेक्ट जों आसामखौ नायनोसै अके दा जों आसामखौ नायोबा जों मोनदों बेनो जाबाय जोंहा 20 स' 20 नभेम्बराव BTC निया जागोन जिनेखि फंबायमोना गोबां नेगासिनोमोन 20 नभेम्बराव नोंथांमोननिया BTC निया माने BTR बेयाव लिरदों आरो दा जेरै क'क्राझार उदालगुरि तामुलपुर चिरां बाक्सा बावहाय BTR दङ अके स' नोंथांमोननिया 20 नभेम्बराव होखावदो खारखावदो आरो साख्रिखौ लादो सर्ट प्रसेसआवनो साख्रि मोनो TRM आ जोबोर मोजां फार्स्टआव फिजिकेल टेस्ट बेनिफ्राय सर्ट रिटेन एग्जाम थानो हागौ नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय 21 नभेम्बराव इस्ट कार्बि आंलं बेनिफ्राय नगाव हजाय वेस्ट कार्बि आंलं डिमा हासाव बेनिफ्राय मरिगाव बिश्वनाथ सनितपुर दरं डिस्ट्रिक्टआ बाव दङ अके 21 नभेम्बराव एन्ड 22 आवहाय जागोन लवार आसामनि नलबारि बरपेटा बजालि बङाइगाव धुबरी साउथ सलमारा आरो लोगोसे मानकासा डिस्ट्रिक्ट माने बे सेमानो आरो थ' बियो दङ अके देन बेनिफ्राय 23 आव सानडे माने बाव गैयागोन एन्ड बेनिफ्राय बराकबेलि बेहाय दङ बेखौ नायना लादो आरो जिनेखि आपार आसामनि 25 नभेम्बराव तिनसुकिया डिब्रुगड़ धेमाजियाव बर'बो दङ बेनिफ्राय सराइदेवबो दङ जानांगौ शिबसागर लखिमपुरावबो दङ माजुलि जरहाट आरो गलाघाट डिस्ट्रिक्टआवबो दङ बर'आ नोंथांमोना जुदि नायदोंब्ला थ' नोंथांमोना डेटखौ मिथिबाय अके देन बिनि जिनेखि जानो गोनां लकेशन बेखौ नायोबा सिलचरावसो आरो बेखौ नायोबा मासिमपुर मिलिटारि स्टेशन थांनाय बारावबो जादोंमोन बेयावसो नोंथांमोना बयबो थांनानै फिजिकेल टेस्टखौ होनांगोन बेनो जाबाय डेट वाइसआव आरो डाइरेक्ट रिलि बियो दा नोंथांमोना बाहाय माखासे रिपर्टिं टाइम होनाय दङ फुंनि 5टानिफ्राय बियो जागायगोन दा बेखायनो मोजां खारदो आरो मेडिकेल एग्जामिनेशन अफ साक्सेसफुल केन्डिडेट्स होनना बुंदों जिनेखि केन्डिडेटआ फिजिकेल क्वालिफाइड जायोबा नोंथांमोननिया माने मेडिकेल टेस्टफोर लागोन 15 नभेम्बरनिफ्राय 1 डिसेम्बरसिम बेबो जागोन आरो माने ओइदिनखालिनो लाखिनानै लोगो लायो जानांगौ अके बेखौ नोंथांमोना क्वालिफाइ जाग्राफ्रा कमेन्ट्सखौ खालामना दाबाव दा बेनो आरो दा फरायनाय होनोबा दा बेनिफ्राय फरायनाय होनोबा इण्डियान आर्मिजों सेम नोंथांमोना हमना ला
45%आ GD आव नांगोन नोंथांमोननि 10 पास खालामनानै बेनिफ्राय जुदि पार्सेन्टआ बेखिनि नांगौ आरो गासिबो साबजेक्टआव 33 नाम्बाराव नांगौ दा सिगांथ' जोंनि टाइमाव जेब्ला जों 2010 11 12 खारोमोन अब्ला जास्ट माने HS पास जाबाथाय माने जेबो पार्सेन्ट नाङामोन आरो मेट्रिकआ पार्सेन्ट नाङामोन दानिया एक्चुअलि मा खालामखो 45% विथ एभ्रि साबजेक्टआव माने 33 नाम्बार मार्क्स मोननाय बेखौ लायो आरो दा बिनि सायाव नोंथांमोना एसे मोजाङै जाहाथे नोजोर बोयो नङाबा ओरैनो थांनाङा गोबां लस जागोन मानोना गोबां गोजानाव बियो माने जोबोर गोजानाव रिलिया जागोनथ' बेखायनो गोबां खरसा जायो दा बेखिनियानो नोंथांमोना बुजिबाय दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन बिनि सायाव भिडिअ नांगौ होननानै आं माने गोबां माने नायबिजिरदोंमोन जे नंगौना नंमारा दा नंगौआनो जाबाय गासिबो निउसआ होबाय अब्ला थ' बियो नोंथांमोना फिजिकेल टेस्टआ जागायमारसिगोन दा स्पेसियेलि बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय नेक्स्ट लेभेलाव जाहाथे साख्रिया जाना फैयो